खाम्फा बरगयारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं, गोबां गोरों, गोबां सेनियर। नाथाय बिथांनो भट होग्राया गुबुननि बिस बियादै दौब्लाबो जोंनि थाखाय बियो माने गुबुना जोंनो दौब्लाबो जोंनि थाखाय अमृत बायदि होननानै जोङो बेखौ गनायनानै लायो। नाथाय जोंनि बर'आव मोनसे जारिमिनानो जानानै थालांसिगोन बियो फोथाय खेबस'। जिर'निफ्राय दिनै हिर' जादों, नाथाय बे सोरनि अबदान? बेलासिनि सम, बारहुंखा बोथोरनि सम आरो बेजों लोगोसे आङो दिनै दंफैयो गुबुन दाबसे जायगायावहाय। जियानो हक बेखौ उनाव फोरमायनो थासिगोन। मोनसे नोंथांमोननो गोख्रों आपडेट होनो गोनां दङ। भिडिअ'आवहाय आङो दिनैसो नुसनदों, सानथाम सानब्रैसो जाबाय। मानगोनां जोंहा स्टेट एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां मानगोनां बिस्वजित दैमारि आरो लोगोसेनो बुंनाय बायदि जायो साथामबो मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि हिसाबैनो जोङो बयबो सिनायथि मोनबोदोंमोन बा बिथांमोनखौ जोङो खोनानो मोनदोंमोन, जोङो नुदोंमोन। बिथांमोननि गोख्रों गोख्रों बिबुंथिखौ जोङो नुनो मोनदोंमोन आरो जों बयबो बिथांमोनखौ गनायोमोन, अनसायोमोन आरो थिग बिदिनो रायजो राजाफोरनि अनसायनायबो बिथांमोना मोननो हादोंमोन। नाथाय जोंनि बर'आव मोनसे जारिमिनानो जानानै थालांसिगोन बियो फोथाय खेबस'। गुबुनजोंथ' जोङो नाख्रेबजानाय, गादबजानाय, नासयजानाय नैबे जाखायोखा। नाथाय जोङो गावनि हारिजों माने गावजों गाव गावनि थैजोंहाय जोङो मेगन सालायनाया माब्लाबाबो जोबनाय नङा आरो गुबुननि बिस बियादै दौब्लाबो जोंनि थाखाय बियो माने गुबुना जोङो दौब्लाबो जोंनि थाखाय अमृत बायदि होननानै जोङो बेखौ गनायनानै लायो। नैबे जोंनि बर'नि मोनसे नेचार जानानै थालांसिगोन। आरो लोगोसे दिनै UN बड'फा ब्रह्मनि जोनोम सानबो, नैबेनिबो नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ होगोन। नैबेयावहाय आङो बिथांनि मुंखौ लानानै गुबुंले खालामनो सानाखै। दिनैनि जिथु राजनितिकनि परिस्थिति बेफोरनि बागै दिनै सावरायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नुबाय भिडिअखौ, अब्लाबो नोंथांमोननो नैबे क्लिप्सखौ दिन्थिनि। बेनि उनावहाय बेनि बागै जोङो सावरायलांगोन ज'हैनो। नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। ससे जोङो नायग्रोलानि बिथाङा मा बुंनाय। बिजाथिया गोख्रों, पार्टियाबो गोख्रों, नाथाय रायजो राजा। पार्टि होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो, मावथिफोर थायो आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों। बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया, बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन। नाथाय भट होग्रायासो बेखौ माने माबा लागोन, थांखि लागोन जे सोरनो भट होगोन आरो सोर देरहागोन। गतिके मानव गेदेर खाम्फा बरगयारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं, गोबां गोरों, गोबां सेनियर। नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ? दा दिनै मानव गेदेर माने हाग्रामा महिलारि बिथाङा गोदोनिफ्राय दैदेनबोदों, बिथांजों थाबोदों माखासे मानसिफ्रा आरो बिथांनि सरकार समाव सोरबा सोरबा खैफोद आफोद बायदिसिना मदद मोनबोदों। बे मानसिया जेब्लायबो बिपिएफनो भट होगोन, बिपिएफजोंनो थागोन। नाथाय साधारन मानसिया रायजो राजाफ्रा बिसोरो सोरजों थागोन, बेसो डिसिसन होगोन कि माने सोर देरहागोन। ओंखायनो पार्टि स्ट्रं, लिडार स्ट्रंआनो खामानि फैया। स्ट्रंआ जाहैबाय रायजो राजा। दा रायजो राजा स्ट्रंआ सोर जानानै दं? आं बेखौनो होनबाय जे मानगोनां बिस्वजित दैमारि जोंहा स्पिकार बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा जोबोद सिनियर आरो मेन्टेलि जोबोद स्ट्रंबो आरो गोरोंबो होननानै बिथाङा फोरमायदों। नो डाउट जोङो बयबो जों मिथिगौ खाम्फा बरगयारि सारनि अबदान गोबां दङ जोंनि बिटिसि ओनसोलखौ लानानै आरो लोगोसेनो बिपिएफ पार्टिजों जड़ित थानाय गोबां दैदेनगिरिफोरा बै समनिफ्राय सेक्रिफाइस खालामबोनानै दिनैसिम जोंनि ओनसोलखौ जिर'निफ्राय लाबोनानै नैबे पर्यायसिम दोनफैदों। स' दा बिथाङा मा फोरमायबावदों? बिथाङा बुंदों दा रायजो राजाफोरासो बेखौ बिजिरगोन। सैथो बाथ्रा। जोङो रायजो राजाफोरासो बिजिरनांगोन। पार्टिया स्ट्रंब्लानो जानाय नङा, सोरबा दैदेनगिरिया स्ट्रंब्लानो जानाय नङा, नाथाय जोङो रायजो राजाफोराबो स्ट्रं जानांगोन। बेनिखायनो जोंबो दिनै मेन्टेलि फिजिकेलि जोङो रेडि जानांगोन। सोरबायदि नेताखौ जोङो सायख'योब्ला जोंनि थाखाय मोजां मुलाम्फा लाबोगोन बा जोङो थांनानै थानायनि जिथु सिमां नैबे अरायसम थाबाय थागोन। नाथाय बिथांमोना मोनसे खोथाखौ भुलै बुंलांबाय। बिथांमोना दिनै जि गावनि मोनसे आइडेन्टिटिखौ दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायथिदों, दिनै बै परिस्थितिसिम बा दिनै बे पर्यायसिम बिथांमोनखौ बे इमेजखौ होग्राया सोरमोन? बिथांमोना बेखौ सानखांफिननांगोन जे दिनै बिथांमोना जिर'निफ्राय दिनै हिर' जादों, नाथाय बे सोरनि अबदान? बिथांमोना जायबायदि पार्टिखौ जोगारदों, बिथांमोननो बै समाव बै पार्टियानो लुंख्रेंनाय समावहाय
बिथांमोननि साहारा जानानै बिथांमोनखौ दिनै फसंदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना ओरैबायदि माने गावबागावनि स्वार्थआव सोरबा बायदिया बायदिसिना प्रेसारजोंहाय नाख्रेब जानानै दिनै बिथांमोना पार्टी सोलायदों जेरै मैया गर्जन मसाहारि सार बिथाङा बुंनाय बाथ्रा नोंथांमोना बे भिडिअखौ चेक इन खालामनो हागोन नोंथाङा जुदि काराप्टेडब्ला नोंथाङा जुदि कारापसनखौ मावदोंब्ला आरो नोंथांनाव जुदि खुनु उपायानो गैलाब्ला नोंथांनाव मोनसे राहा लामा बे स्राङै नुजायो बेनो जाहैबाय ईडी सीआईडी बायदिसिनानिफ्राय ईडी सीबीआई बायदिसिनानि जुदि रेडआ नोंथांनाव गोग्लैहां जादों फान्दोआवहाय नांहां जादोंब्ला नोंथाङा बिजिरसालियावबो थांनो गोनांथि गैया नोंथाङा सिदायैनो बिबारखौ नाजावबानो नोंथांनि लामाया खुला जायो नैबेफोरबायदि परिस्थिति आरो जाय बिथांमोना बेखौ आनज्रायनानै थागोन बिथांमोना अपोजिशन होनजागोन आरो बिथांमोननि हेंथायै बायदिसिना जाबसिननानै होनाय जागोन दिनै परिस्थितिनि बेफोरबायदि जेरै अरविंद केजरीवाल मानगोनां दिल्लीनि सीएम बिथाङाखौहाय जेलाव लांदों बेखौबो नोंथांमोना नेशनेल निउसफोरावहाय चेक इन खालामनो हागोन बेनि सिगां मनीष सिसोदिया बिथांखौबो लाना थांदोंमोन डेपुटि सीएम मोन आरो बिदिनो गोबां बायदिसिना एलिगेशन्स लाबोदों गोबां दैदेनगिरिफोरनि सायावहाय ईडी आरो सीबीआई नि इनक्वायरि जायो रेड जायो जितु जोंहा मानगोनां प्रमोदबरो बिथाङाबो सम सम बेखौ बुंथिबाय थायो हाग्रामा महिलारी सार बिथांनि फारसे ईडी सीबीआई इनक्वायरि खालामनो गोनां बिथाङा थाबैनो जेलाव थांसिगोन बायदिसिना खोथाबो बुङो दा बेखौ दोनथ'दो टपिकनि एसे बारगा थांबाय आङो दाना फैफिनलायनोसै मेन टपिकआव स' मानगोनां बिश्वजित दैमारिजों लोगोसे आगसि आगदा दंफायो राजीव बांगाल बिथां एन्ड इफ आइ एम नट मिस्टेकेन बिथाङा प्रभात बसुमतारी जानांगौ आरो लोगोसेनो आन्दोआव थानाय रेवरेवा नार्जारी इएम बिथाङा स' बिथांमोना बिपिएफ हिसाबै थानो हानायनि गोहोआनो गैला बिथांमोना सासे गिख' दुरबल आरो रायजो राजाखौहाय फोथाय खेबस' खालामनानै खारखोमा लांनाय दैदेनगिरि होननानैसो जों दिनै बिथांमोनखौहाय परिचय होनो नांगोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै न'खरनि अलखदखौ नुनानै बिथांमोना गारनानैहाय गुबुन दाबसे जायगायाव थांनानै थाहैनाय माने मा बिमा बिफाखौ नागारनानै गारना थाहैनाय बै बेफोरबायदि व्यक्तिखौ जोङो दिनै बोरै गनायनानै लानो बोरै एक्सेप्ट खालामथावना बियो दिनै रायजो राजा नोंथांमोना बे खोथाखौ बुजिनो हादोंब्ला नोंथांमोना प्लिज कमेन्ट बक्सआव फोरमायहर जों मिथिगौ जोंनि बर'नि गेजेरावहाय मोनसे जारिमिनारि बे हिस्ट्रियानो थालांसिगोन जोंना मोनसे नेचार दङ जिथु आं बुंदोंमोन आवगाय जोङो बिथाखौहाय गायसननो थाखाय जोङो जायगा ओनसोलखौ फोसाबो जोङो हाग्राखौ एवस्रांनानै दोनो नाथाय बेवहाय हाग्रा एवस्रांखांनायनि उनाव एसे खस्थ' जारला नुबानो जोङो बे जायगाखौ बा ओनसोलखौ बा बै सिटुएसनावहाय जोङो जायखिजाया जिखुनु जों हाबा मावा मानो जों बेखौ ज्राब गारनानै खारो माने जोङो बे टास्कखौहाय फुलफिल खालामजोबनायनि थांखिखौनो लाया जोंनाव पेशेन्स होननाय माबायानो गैया जोंनाव पेशेन्स गैया जोंनाव धैर्य गैया माने थिग बिदिनो जोंनि नेताफोरानो बेफोरबायदि एग्जाम्पलखौ दिन्थियो नालाय बेनिखायनो रायजो राजाफोरा जितु स्ट्रं जानांगौ होननानै बिथाङा खावलायदों दिनै बिथांमोन बायदि नेताफोरनि खुगानिफ्राय जों बे रावखौ खोनासंनो मोनामोन दिनै बिथांमोना ओरैबायदि दुरबल साहस गैयै ओरैबायदि गिख' बिथांमोना सासे मा होनो हिन्दीयावहाय भगरा बिथांमोना खारखुमा लांनाय सासे दैदेनगिरि बिथांमोना दिनै मा साहसजोंहाय बुंफैखो जे बिथांमोना दिनै बिपिएफ दोलो ओरै थोरै बा जियानो हक बिनि जायगायाव गाबोन बायदियावहाय UPPL दोलोखौबो जोगारफ्लाङोब्ला बिथांमोननि नेताफोरखौ बिदिनो बिथांमोना सोंखारिगोन माने बेफोरबायदि गारनानै खारनानै गुबुन दाबसेयाव थांनानै मोजां फिथाइ मोनजानाय मोजां आदार मोनजानायखाय दिनै बिथांमोना जोबोद दुगा मारिदों नाथाय सम फैफिनोब्ला बिथांमोना दाउसा मावरे बायदि जाना थानांगोन नैबेबो सैथो खारखोयै हाजो भुटान हाजो सिमासिम सौफैबाय दाना बबेथिंहाय दावबायलांबावनो खुनु राहायानो गैला खुनु लामायानो गैला नैबेनो जोबथा नैबेनो जोबथे बेनो जोबथा आरो स' थिग बेबायदिनो जोंनि राजनितिकआवबो नैबेफोरबायदि नेताफोरा खारै खारनानै आरो बबेसिमहालागै खारनो हाबावगोन दिनै बिजेपियाव थांदों मोनसे समाव बिपिएफ मोन मोनसे समाव सोरबा बायदिया बिपिपिएफ मोन बिजेपियाव थांबाय बिनि उनाव आरो मायाव बास्लायबावगोन बेखौबो जों नेनानै थागोन नायगोन समा खोन्थिगोन नाथाय जोङो बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ लुबैयो नामा
दिनै जुदि बिथाङा खावलायदों जोंखौ स्ट्रं जानो जोङो थारैनो जोङो मेन्टेलि फिजिकेलि जोङो स्ट्रं जाबाय आरो जोंबो साननो हानाय जाबाय जिहेतु बेनि थाखाय जोङो बिथांमोन बायदि बुंनाय राव बाथ्राफोरावहाय जोङो ओरैनो गोदावनो नाङा नैबेनो आंनि फारसे खावलायनाय आरो नोंथांमोननो जोबथारनायाव बिथाङा मा बुंबावदोंमोन बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांजोबबानो जाबाय अब्लाना आं बुंनाय बे आंनि पार्सनेल पइन्ट अफ भिउ नोंथांमोना मा सानो बे आलादा जानो हानाय आरो बिथाङा मा बुंदों बेखौ एसे नोंथांमोना साननानै नायदो भिडिअखौ फोजोबनायनि सिगां सुंद'यै आङो बुंगोन बारा गोलाव खालामा मोनफ्रोमबो एकर्डनि दारैनो दिनै जोङो जोंनिनो थैखौ बावसोमनानै जोंनि जोहोलावजोफोरा दिनै राजखान्थिनि जाहोनाव जों दिनै गावनि मोन्थायखौनो जोङो खोमाना लानाय बायदिसो जोङो दिनै थासारिफोरखौहाय नुनो मोनो मानो होनना बुङोब्ला जों बेयाव थोंजोङै जोङो मिथिनो मोनो दिनै पलिटिक्स जिथु हाबनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे मोन्थायफोराहाय बेवहाय कमप्रमाइज जानो गोनां जाबाय थादों जेरै जोङो बिटिसिआवबो माखासे डिमेरिट्स दङ गैया नङा पलिटिक्सआ फैयोब्लानो जों बेवहाय जोंल' वान साइडेड जोङो सेक्रिफाइस खालामबोनानै बेनि फिथाइफोरखौ जोङो हारसिङै मोनजाजोब जों बेवहाय पलिटिक्सआवहाय जों बयखौबो लाफानानै जिहेतु खामानिखौ मावलांनो गोनां जायो नैबेनि थाखाय दिनै बिटिसिआनो होन बा बिनि आवगाय बिएसिआनो होन आरो दा बर्तमाननि बिटिआरआवबो जों थिग बिदिनो कमप्रमाइसनि गेजेरजों सोलिबाय थानो गोनां जादों आरो जोङो बेवहाय जोङो नुदों स्पस्तयै जोङो निजेनि मोन्थायखौ सुफुंनायनि सिगां जोङो गुबुननिखौ सुफुंनानै होग्रोनायनि बा सुफुंनानै होनांगौ बायदि जाबाय थादों जोंनि दैदेनगिरिफोराबो बेखौ स्पस्तयै मिथिगौ नाथाय बे खोथाखौहाय बिथांमोना दिनै स्पस्तयै बा खुलायै बुंनो हाया आरो जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बुंदों जे जोङो दिनैनि समावहाय बर' अनाबर' नैबे गैला नाथाय खुगाजों बुंनानै जोङो बेखौ प्रेक्टिकेलि मोगथां महराव नुनो मोनगोन ना मोना दिनै बिथांमोना जथायै कलिसन गभर्नमेन्ट खुंदों जिहेतु बिजेपि UPPL GSP AGP नाथाय बेवहाय जोङो नुबाय मा GSP जों जथाय खुंनायनि उनावबो GSPआ मानो केन्डिडेट फोसावखो दिनै बिथांमोना देरहालांनायनि उनाव जिहेतु बिदि आलादा फिलिंस गैला होनना बुंदों बर' अनाबर' गैला होनना बुंदों बिथांमोना जेब्ला पार्लियामेन्टआव थाङो अब्ला जोंनि एन्टि ट्राइबेल स्टेटमेन्ट्सफोरखौहाय मानो होयो मानो जेब्लायबो जोंनि ट्राइबेल्सफोरनि बेरेखा खामानिखौ मावनो नाजाबाय थायो नैबेखौ मानो दिनै दैदेनगिरिफोरा काउन्टार होनो हाया नैबेबो मोनसे बिराद गिदिर सोंथि आरो गोबां गोलाव सम लानो सानाखै नोंथांमोननि आरो जितु BPLनि बाथ्रा बुंदों बिथाङा रासन कार्ड मोननाय बायदिसिना मोननाय बेखौथ' जों दिनै मोनसे रिजनेलिजम सेन्टिमेन्टखौ लानानै जितु जोंनि मोनसे रिजनेल पार्टिफोरखौ जोङो फोथांनो नाजादों जाहाथे जोङो जोंनि भइसखौहाय डाइरेक्टलि जोङो रेज खालामनो हायो बेवहाय जोङो सेन्ट्रेल पार्टिजों थाफानानै जोङो किसुमान जोंनि जितु इन्डिपेन्डेन्सि दङ जों जितु इन्डिपेन्डेन्टलि जोंनि बुंनो हानाय मोन्थाय बेखौ बै सेन्ट्रेल पार्टिफोरा बे खाबुखौ होगोन ना होआ निश्चय बिथांमोना बे फुल प्लेजेड फ्रिडमखौ जोंनो होनाय नङा जायनि जाहोनाव जोङो मोनफ्रोमबो स्टेटफोराव नुयो बयबो गाव गावनि ओनसोलनि गाव गावनि हारिनि मोनसे रिजनेल पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय बयबो सेस्था खालामो नाथाय बेवहाय जोंनि माखासे नैबेफोरबायदि नेताफोरा दैदेनगिरिफोराहाय बिथांमोनजों कमप्रमाइज खालामनानै गाव गावनि स्वार्थखौ सुफुंनायनि जाहोनावनो जोङो दिनै एज आ हल माने हारिनि सेन्टिमेन्टहा जोङो दिनै खोमानो लानो गोनां जाबाय थादों स' बेसेनोसै नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों जायफ्रा माने बायदिसिना स्किम मोनदों आं दा आगोलाव माने जोंना बे गोरोन्थि जायो आगोलाव BPLआल' मोनदोंमोन न'खौबो BPLआल' मोनदोंमोन रेशन कार्डखौबो BPLआल' मोनदोंमोन उज्ज्वला आसनिखौबो BPLआल' मोनदोंमोन जायखिजाया सरकारनि मोन्थायखौ BPL आरो BPPLनि सुबुं सानखोआ जोबोद खममोन आरोखि नाथाय दिनैहाय मिडल क्लास आं सानो नोंथांमोन जेसेबां रिपर्टार दं नोंथांमोननि न'खराबो दिनै बेफोरखौ मोनजोबनो हायो मानो नोंथांमोननि न'खरा 5 लाख इनकाम खालामा माने बोसोरसेयाव आरो गतिके नोंथांमोननि न'खरा आगोलाव गोलैयाखैमोन बेवहाय मानो 1 लाख इनकामनि सिङाव थानांगौमोन आगोल BPLआ होमबासो बे न' मोनो होमबासो बे रेशन मोनो होमबासो बे सब मोनो नाथाय दा 4 ग्रेडआव साख्रि मावनाय न'खर रिटायार जानाय न'खर बिसोरबो गासिबो बे स्किमफोरखौ मोनो अब्ला बे मानसिफ्रा भट होनाय नङा जानो बे मानसिफ्रानोथ' गासिबो एनडिएनो भट होगोन अब्ला BPFनि भटखौ होग्राया बेसेबां थाखो दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो BPFआ आगोलनि बायदि गैया BPFआव जोंनो दंजोबोमोन दिनै आंनि खाथियाव नै राजिब ब्रह्म बिथां दं EMमोन दा MCLA जोंहा प्रभात बसुमतारी बिथां दं रेवरेवा बिथां दं जोंहा हनै बिजित गोरा दं गासिबोथ' माने क'क्राझार लकसभा समस्तियाव BPFनि जानानै खामानि मावग्रामोन अब्लाबो जेनाखै होनबा दा बिसोरनो बिर मानसिफ्रानो गैबावलासो
अब्ला बोरैहाय बारायनो गतिके नुनायाव आरो आं सानो जे बेबायदि जेबो गैया अदेबानि जिहेतु बिसोरजोंबो लाख भटारफोर थागोन बे लाख भटारा जेरावबो अबा 2000 अबा 3000 मालाबा 10,000 गेदारिं जागोन समायना जागोन आरो बे जाहैबाय डेम'क्रेसिनि समायना मानसिया राजखान्थि खालामदों नालाय इलेक्सन बादायलायनांगोन इलेक्सन बादायलायनायाव जेननाय देरहानायजों खोथा गैया बादायबाय नालाय जेनगोनखौ मोनथिनानैब्लाबो ओंखारनांगोन आरो मा दा बाथ्राया जाहैबाय दिनै बिजेपियानो बा दिनै UPPL आनो गासै बड'लेण्डनि माने रायजो राजाफोरनि जिथु जेंना बे जेंनाखौ दिनै मावनो लागासिनो दं आरो मावगासिनोबो दं गतिके बे बेलायाव आरो सिगांनि खोथा मानि खोथा बुंब्लाबो आरो बेवहाय दिनै जेबो खामानि फैथ'ला आरो नाथाय अदेबानि राजखान्थि गतिके बेवहाय मोनसे गणमत जानांगौ बयनिबो गावबागावनि साननाय हनाया प्रकट जानांगौ आरो बेनो जोंनि डेम'क्रेसिनि धोरोम आरो बेनो जोंनि समायना डेम'क्रेसियाव जुदि रावबो जुजिलायग्रायानो गैयाबा इलेक्सना स्रि स्राय जायोबा बिराद गाज्रि नङा होमबा ओंखायनो बेनो नाथाय अदेबानि दा आरो बे अबस्थायाव गैला आरो बिपिबा मा बेफोरो जेबो माने माबा खालामनाय नङा मा होनो फेक्टर जानाय नङा बिथाङा जेखौ होदों आरो बेराफारसेथिं बर' सुबुंफ्रा दा बिराद सांग्रां आगोलाव बर' सुबुंफ्रा गावदोंमोन आरो एबाराव आं सानो गावनाय नङा मानो होननानै बुङोब्ला बयबो लुबैयो जे खेबसे बेवहाय माने गावनि होननानै सानफ्रोमबो मोननाय केन्डिडेटआ माने देरहानांगौ थ' बे केन्डिडेटआ दिनैनि दिनाव जायखौ बिजेपिआ दा बिदि सावरायनाय नङा आं क'क्राझाराव फैदोंमोन जोंहा मानाव गेदेर राजिब ब्रह्म बिथांनि न'आव आरो बेवहाय जोंनि माखासे माने मावथिफ्रा ओरैनो आंखौ लोगो हमनो फैदों रायज्लायनो फैदों ओमफ्राय दिनै माने बिजेपि हान्जायाव गोबां माने माखासे हान्जानि सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोर दिनै जयेन जाहैनो गतिके बिथांमोनाबो आंखौ रायदावलांनो होननानै बा आंखौ लोगो हमलांनो होननानै बेवहाय फैदों ज' साहा लोंलायलायदों आरो बेवहायनो जोङो दानि जिहेतु लोगो मोनलायदों बे आथिखाल थासारिखौ लानानै ओरैनो सावरायलायदों आरोखि मत बिनिमय बाखि जेबो गैया गतिके बेखिनियानो बेवहाय आं फैनायनि हाबाफारि आं सानो बिटिसि ओनसोलनि बे मोननैबो समस्थियावनो एनडिएनि बिजाथि दिलीप सयकिया आरो जयन्त बसुमतारी बिथांमोना खुब माने गोरलैयैनो देरहालांगोन आरो गोबां भट मोननो हागोन मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव जायफोर माने मा होनो सरकारा जौगाखांनायनि हाबा मावगासिनो दङ एनडिए सरकारा बा जोंनि बिजेपिजों दैदेनजानाय सरकारा बेफोरो रायजो राजाफोरनि माने रायजोआरि जेंनाल' नङा स्किमल' नङा माने साफ्रोमबो सुबुंनि बेक्तिगत जिउखौ माने सहाय खालामनो हानाय मुलाम्फा खालामनो हानाय बेबायदि गोबां माने खामानिबो सरकारा मावगासिनो दं मानब गेदेर मदि बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव गुबैयै जोंनि माने मदि मानब गेदेर बिथां बा अमित शाह बिथां आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा माने जयैनो मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु सरकार बे सरकारखौ फुरा फ्रि हेन्ड होदों जेरैखि जाया बिटिसि ओनसोलावबो भारतनि गुबुन गुबुन जायगा बायदि आसामनि गुबुन गुबुन जायगा बायदि खामानि लानांगौ खामानि मावनांगौ आरो बे मथे बे खामानिफोरखौ जेसे हागौ नाजानानै मावगासिनो दं गतिके आं सानो बे बेलायाव आरो बयबो जेराव मोनसे गोदान माने जौगाखांनायनि खामानि आरो सरकारनि गोदान माखासे जेफोर हाबाफारि लानानै खामानि मावनाय बेखौ लानानै आं सानो रायजो राजाया बे सरकारनिनो केन्डिडेट आरोखि सरकारनि केन्डिडेट दिलीप सयकियाखौ ओरैहाय दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा समस्तियाव जयन्त बसुमतारीखौनो माने भट होनानै देरहाहोगोन आं बेखौ सानो मानो